जानो हागौ नोंथांमोननि गोसोआवबो बेफोरबायदि सोंलुआ जाखांदों। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बेफोर सोंलुनि सोमोन्दै भिडिअ लाबोदों। हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै आधार कार्ड आपडेटखौ लानानै माखासे सोंलुफोरनि सायाव भिडिअ लाबोदों। मानोना लोगोफोर, आधार कार्ड आपडेटनि लास्ट डेटआ फैगासिनो। बेनो जाबाय बे दाननि डिसेम्बर दाननि 14 थारिखआवनो आधार कार्ड आपडेटनि लास्ट डेट। बेखायनो जुदि नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामथारनांगौबा आरो सोरबायदि मानसिया आपडेट खालामनांगोन आरो सोरबायदि मानसिया आपडेट खालामाबाबो जागोन, आं बेफोरनि सायाव भिडिअ लाबोदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुलां। बेबायदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान आरो इम्परटेन्ट भिडिअ लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो लोगोसे जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। जोंनि सेथि सोंलुआनो जाबाय, आधार कार्डखौ आपडेट खालामथारनांगौ नामा? आधार कार्डखौ साफ्रोमबो आपडेट खालामनाङा। सोरबायदि मानसिया आपडेट खालामथारनांगौ, आं बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। सोरबायदिनि आधार कार्डआ आपडेट खालामथारनांगोन? The Unique Identification Authority of India recommended that Aadhaar card holders update their information at least 10 years. बेयाव क्लियारलि लिरखानाय दं नै, आधार कार्ड आपडेटआ गभर्नमेन्टआ दिनै मैयासो लानाय डिसिसन नङा बियो। मानोना साफ्रोमबो मानसिनि आधार कार्डखौ 10 बोसोरनि उनाव आपडेट खालामथारनांगौ। बियो आधार कार्ड डिपार्टमेन्टनि पलिसिखा। दा बेखायनो जुदि नोंथांमोननिया सोरनिबा आधार कार्डआ 10 बोसोरनि बावसिन जायाखैबा आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौनि दरखार गैया। आरो जुदि नोंथांनिया 10 बोसोरनि बारा जाबायबा आधार कार्डखौ आपडेट खालामनांगोन। बिनि थाखाय नोंथाङा आधार कार्डनि वेबसाइटआव थांनानै आपडेट खालामनो हागोन। आरो थामथि सोंनाया जाबाय, गथ'साफोरनि आधार कार्डखौबो आपडेट खालामथारनांगोन नामा? साफ्रोमबो गथ'साफोरनि आधार कार्डखौ आपडेट खालामथारनांगौ बे नङा। साफ्रोमबो गथ'आनो जोनोम जानायनि 5 बोसोरनि उनाव आधार कार्डखौ बानायखानांगौ। आरो बानायखांनायनि उनाव बे गथ'नाथ' आधार कार्डआव बाय'मेट्रिक जाया नालाय, बेखायनो 15 बोसोर बारनाय लोगो लोगो एबा 15 बोसोर जानाय लोगो लोगो बे गथ'नि आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ। बाय'मेट्रिक होनांगौ आरोना, आसि थुहैनांगौ जायो। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों सोरबायदि मानसिया आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय। दा जाय बिथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ, बियो बे दाननि 14 थारिखनि सिगां खालाम, नङाबा उनाव आधार कार्ड आपडेट खालामनायाव फाइन होनानै जेनेबा फैसा होनानैबो खालामनांगौ जानो हागौ। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालाम।